आथिखालनि आसामनि जि थासारि बे थासारिया जोबोद गाज्रि आरो बेखायनो गाज्रि जे आसामाव जि मिथिंगायारि जि मोनसे खैफोद जि दैबाना आरो खुरखानाय आरो लेन्डस्लाइड जानाय गासै आसामानो दिनै मिथिंगायारि खैफोदजों मोगा-मोगि जानांदों आरो बे बाथ्राफोरखौ लानानै भुटान आरो अरुणाचलनि जे हाजोनि दै आरो बांद्राय अखा हानायनि थाखाय क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि सनितपुर बिश्वनाथ आप टु धेमाजिसिम गासै माने दैबानाया दिनै लोमजोबनानै दङ आरो आं बे समाव उदालगुरिनि गलन्दि जि माने दै बे दै खाथियाव दङ बेयाव जि माथावरि दंमोन बे माथावरिया बायनायनि थाखाय बे उदालगुरि टाउननि जि हेडक्वार्टार बे हेडक्वार्टारा कमप्लिटलि दिनै लोमबाय आरो लोमनानै दिनै बेयाव हा खुरखानाय रौता उदालगुरि लामाया दिनै बन्द जाबाय तामुलपुर उदालगुरि जि रोड दंमोन बेबो बन्द जानो थांगासिनो दङ आरो गोबां माने लामाफोरा दिनै बन्द जाबाय आरो रेलवेयाबो अलमस्ट दा माने खारनो हायै मोनसे अबस्थायाव दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो भारत सरकारखौ खावलायदों बे मिथिंगायारि जि खैफोद बे खैफोदनि समाव आसामनि गासै सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय बा जिखिनि डेमेज जाबाय रेस्किउ अपारेशन रिलिफ एन्ड रिहेबिलिटेशन बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे रावनिबो सुबुंनि जिउआ जाहाथे थांनो गोनां जाया जायफ्रा दिनै रिलिफआव दङ बिथांमोननो मोजाङै जाहोनो आरो बिथांमोनखौ जोथोन लानो हायो आरो बेबायदि नेचारेल केलामिटिसनि समाव जों नुदों जे केरेलायाव 20,000 कौटि हरदों मालाबा नोङो उरिष्यायाव 10,000 कौटि हरदों दा बेखायनो भारत सरकारनि PM रिलिफ फान्डनिफ्राय जोङो दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा 20,000 रां सेन्ट्रेल एसिस्टेन्स आसामाव पेकेज हिसाबै हरनांगौ आरो लोगोसे जि दानि जि मिथिंगायारि जि थासारि दैबाना आरो जि खुरखानाय आरो लेन्डस्लाइड जानाय बे गासैबो थासारिखौ नेशनेल माने डिजास्टार बा नेशनेल प्रब्लेम हिसाबै डिक्लेयार खालामनांगौ होननानै जों दाबि होबोदों आरो दिनै स्ट्रंलि जोङो भारत सरकारखौ जोङो खावलायदों आरो दाबि खालामदों जे बेखौ नेशनेल प्रब्लेम हिसाबै डिक्लेयार खालामनानै गासै नेशनेल कमिटमेन्टखौ जाहाथे फुरा खालामो एक इस्ट पलिसिनि बाथ्रा बुंनाय जायो लुक इस्ट पलिसिनि बाथ्रा बुंनाय जायो अष्टलक्ष्मी होननानै मदि बिथाङा फैनानै बुंफैयो नाथाय आसामनि दिनै गासै 3,25,00,000 सुबुङा दैनि सायाव गोजावनानै दङ आरो जेथिंबो दै जेथिंबो खुरखानाय जेथिंबो डिजास्टार डिभास्टेसन आरो बे टाइमाव जोङो बुंनाय जायो अष्टलक्ष्मी होननानै मदि बिथाङा फैनानै बुंफैयो नाथाय आसामनि दिनै गासै 3,25,00,000 सुबुङा दैनि सायाव गोजावनानै दङ आरो जेथिंबो दै जेथिंबो खुरखानाय जेथिंबो डिजास्टार डिभास्टेसन आरो बे टाइमाव जोङो गावखौनो सांग्राङै रैखाथि खालामनानै लाखिनांगोन आं बेखायनो खावलायबाय दिनै गलन्दिया बायदों बिनि गुबै जाहोना जाबाय गलन्दिनि फारनैबो बेयाव माने माथावरि खोनाय जादोंमोन नाथाय 14 कौटि रांजों DRD आसननि आन्दाराव थांनाय 8-10 बोसोर सिगां गलन्दिनि जि माने माथावरि बे माथावरिखौ माने बालाहाजों खोनाय जादों बेयाव साइन्टिफिक मोनसे मेथडनि गेजेरजों फुल प्रुफ मोनसे बेबस्थानि गेजेरजों बे फैसाखौ दिनै बाहायनाय जायाखै आरो थांनाय समाव 20 बोसोर MLA जाबाय 10 बोसोर मन्त्रि थाबाय उदालगुरि समस्तिनि आरो माजबाद समस्तिनि खेबनै MLA जाबाय बिथांमोना बे माथावरिखौ जेरैबायदि बाहायनांगौमोन बानायनांगौमोन आरो बिथांमोननि नेतृत्वआवनो बे माथावरिखौ बानायनाय जादों किन्तु बेखौ बालाजों बानायनाय जादों दिनै मावरियापारायाव बे माथावरिया बायबाय आरो उदालगुरि टाउना लोमजोबनानै दिनै खुरखाबाय आरो गासै लामाया दिनै बिच्छिन्न जाबाय बन्द जाबाय बिनि दायनिगिरिया सोर आरो बे फैसाया बबेयाव खरस जाखो आरो बबेयाव थांखो बिनि सायावबो तदन्त जानांगौ होमबासो मोजाङै उननि समाव बे आसनिफोरा रुपायन जागोन आं बेखायनो दिनैनि बे दुर्जुगनि समाव गासैखौबो सांग्रां जानानै थानो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों।